गुड मर्निं लोगोफोर हमस्टे ओमफ्राय जों दिनै ओंखारलांसै सिखारबाय दायो 5:30 जाबाय दायो 5:30 ओमफ्राय नै इथिं भिउखौ नाय मजा फुङावनो नै भिउआ नाय माबायदि पुरा जोमै खोबजोब्बाय आरो कमला नैबे जोंनि हमस्टे जों दायो दं दिराङाव दिनै टावां थांनो सानदोंमोन सेलापासाव डेन्जार बरफ गोग्लैगासिनो जोंनिया बे हमस्टेनि मालिकनियाव सोंनायमोन आरो ओमफ्राय दा सेलापासथिं थांनो हायो ना हाया नायनोसै आरो सेलापासथिं थांनो हायाबा टानेलथिं थांगोन लोगोफोरा रावबो सिखाराखै गाइस आं हारसिंनो बेरायनानै फैनोसै इथिं मोजां भिउ नुगोन बायदि मोनदों माथो ओइ न'फोरा दैमाखौ गाजा नुदो दैमाखौ दैफोरा डेन्जार साफा नै दैमाया दै गुदुंदों मोखां सुनो होननानै नेबाय थादोंमोन आरो ना मालिकआनो उथियाखै माबायदि बिगोन जानानै दै गुसुदों सुबाय डेन्जार गुसु जाखायो हाजोनिफ्राय फैनो इसिनिया टेपआव पाइपआव खुगायाव सोबा हाथायानो बोरैबा जालायलायो दैया गुसुआ ओइथिं जोमैखौ डेन्जार गाजा नुदों है नुवाखै इयाव भ्लग खालामनोबो रोङालै फार्स्ट टाइम नालाय आरो भ्लगिं केमेराबो गैया मबाइलनि केमेरादोंनो बनायगासिनो मान्डाला थांनो रेडि जागासिनो मान्डाला टप साहा लोंखांनानै थांसै रेडि जागासिनो जों रेडिथ' जाखाबाय साहा लोंखांबानो थांनो हासिगोन भिउ नाय साहा लोंनायनि मजायानो बेलेग आर'नाइ गाननानै पुरा रेडि जाबाय जों नै रुमखौबो पुरा खालि खालामबाय चेकआउट दायो इथिं बाइकआव रेडि खालामगासिनो नायनो हागोन वाव जाबायना बेयावबो बिराद मोजां माथो भिउफोरा हमस्टेनि भिउ नायना लादो सानाव नै जोंनिया स्कुटियावसो आर'नाइ खानोसै वाह सान ओंखारबाय दिनैसो सेलापासखौ बारनो हासिगोन बायदि मोनबाय ओइ बेनो जोंनि हमस्टे मालिकआ ओमफ्राय आरो नैबे इउटुबारफोरा कलकातानिफ्राय फैदों जों ओंखारलांनो रेडि जाबाय दायो गासिबो जमा फट' लानो नागिरदों आरो हमस्टेयाव थानायफोरा गासिबो बिसोरो वेस्ट बेंगलनि कलकातानिफ्राय फैदों सेट खालामबाय आरो नाय इसोर आरो आग्रानिफ्राय आग्रा दिल्ली थांसै टावां कमला आथिं कमला दोङो नै गाइस जों नै रुमनि बिलफोरखौ होना लाबाय ओमफ्राय दा जों थांसै आरो ओंखाम जानायनि आरो दै लोंनाय
आरो साहा लोंनायनि सब बेयावनो जाजोबखायो रुमनिबो नैबे जोंनि हमस्टेनि कार्ड तो दायो थांसै जों सर आपसे मिलके अच्छा लगा और आपसे भी ये है अपना ओनर होमस्टे का यहाँ पे रह के अच्छा लगा बहुत और भाई आपसे भी बाद में मिलते हैं फिर से होटल माबा हमस्टेनिफ्राय फैबाय दायो थांगासिनो टावां Mahal ronggannya itu enggak? हा Ronggannya itu tuh. गाइथिं जागोन क्या व्यू है गाइस क्या व्यू है वो देखो बाहर पेट्रोल सोरांसिन पेट्रोल थावफोर खालामना लाखागोन जाबा मोनगोन ना मोना पात्ता गैयाना थाव सेननिनो फुल कर देना स्कुटिया थाब थाबनो थाव जोबोलै फुल जाखानांगौ पेट्रल सोखांना थांगासिनो जों फुल सोना
Segera jalan. नुदोंमोन दिनै मानसि गलंबाय दारागाव ससे थांनानै गोजा गियार जायगा मोनसे हामदो नोंहा माथोब्रा Gusu जाहांबाय guys गुसु गरम मोनहैसिगोन बायदि मोनदों लामाफोरा ओरैबायदि डेन्जार गोजौ जायगाफोरा सब गाजा खिन्थु जोङो दानिफोरबायदिखौ जेबोखौनो मोनला हाजोखौ बहुत गाजा जोङो हाजो थानाय जायगा नुजोब्बायना बेखौ जेबोखौनो मोनला जोंना दाना आरो जों बरफ सेला पास वाव बे गोजौआव जोंनिया मोजां मोननाय दा क्लास मोजां नुयो आरोना दानि अनेक बायदि आयना होयो बे आयनायाव नायनानै संनांगौ दानसिगोन गाहायाव दंमोन ओइथिं मोजां गाहायाव दंमोन ओमफ्राय माने गोजौआव मोनदों बानायदोंमोन लामा बेफोरबायदि हटेल मोनगोन आरोना हटेल जाग्रा जों दा फुङाव जेबो जाना फैयाखै साहाल'सो लोंना फैदों लामायाव हटेल मोनबाथाय जानांसिगोन दसे उनाव भिउ नाय भिउ डेन्जार गोजौ न' दंहैयो नै बेफोराव जुम खालामनाय नुनो नङा मिथिया आरोना बारनाय गामिनि living life बोरै आंखौ खिथिब्रा आंखौ खिथिब्रा सिगांथिंखौ खोनायाखै सिगांथिंब्रा आंखौ खिथिब्रा सिगांथिंफोरा आंखौ खिथिब्रा wow awareness-nya meluncur bisa Pak lancar mozakan Pak guys, wow, borof, berisikan, mentarsikan. Borof, guys, borof. Live out fast nuhur Selfie beda. video mau nunen wah. First time live out. Tuh orang situ. Guys, borof nubai wah. First time live out. Kacian menisikan jeng terus tang mana. Tangsai Zul tangsai. Let's go. Somaina. Foto. Dah, sekali jalan kasih. Apa lagi nak?
Net gila net. Guys, आंनि मबाइला बेटारियानो जोबसिगोन थान्दादो दा नोंसोरनो डाइरेक्ट बरफआव मोनैबा खिथिखानोसै चार्ज होबाला नुनो मोनला आरो जों दायो इयाव हटेलाव माबा सोंनो नागिरदोंबा जानो ओमफ्राय इखिनियाव डेन्जार आर्मि गारि दंमोन थांजोब्बाय नै बेलाय माथो हटेल नुवाखै अ दोनब्रा इखिनियाव इधर है रोटी वगैरह भी नहीं मिलेगा रोटी बे हटेलाव गैयामोननो डेन्जार आर्मि गारि दंसै इखिनियाव होटल खाना मिलेगा यहाँ पे और नहीं मिलता अच्छा बेखिनियाव गैयामोनलै हटेलाव खामखौनो मेगि आरो मम'ल'सो दा जों गाहायाव थांबाय थादों र' नै गाहायाव थांफिनबा मोनगोन होनना बुंदों टार्निं में मिलेगा होनना बुंदोंमोन खिथांनायावबो बिराद गोजान थांनाय जादोंलै बेयावनो जानोसै आंहा मबाइलानो चार्ज जोबसिगोन नै पावार बेंकजों चार्ज होनोसै इयाव हटेलाव जों मेगि अर्डार होबाय मेगि ओमफ्राय आं अमलेट आरो साहा मेगि हटेला फिसा बेयाव चार्ज होनोसै दसे रेस्ट खालामसै साबिखौनो बावगारबोबाय स्कुटिनि साबिखौनो बावगारलांदोंमोन डिक्कि खेवनानै नै आंनि साहा आरो अमलेट ओमफ्राय लोगोफोरा लादो मेगि होद जोब्बाय माथो नोंनिया जायाखै